Con coi chị nát lại con trẻ. Chúng ta mình chỉ chúng ta mình chỉ chi này. Mini mini. Hai đời yêu lần chơi. Vì bà đâu phải? Phải. Phải. Hai. Hai được rồi. Hai, khulumbai hơn. Khulum deh. Jabai. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै माने जोंहा ग्रुपनि मिटिं दङ आरो बेयावनो जोङो थांनो ओंखारदों। ओमफ्राय नै सासे मोनफैबाय लोगोआ आंखौ लांनो फैदों आरो ओमफ्राय खायसे थांग्रोबाय नामाथाय जों दायो ओंखारलांबायदों। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोंनि ग्रुपनि मिटिंआ माबायदि जायो बेफोरखौ देखायलांसै आरो आङो भिडिअनि गेजेरजों। जोंना मासाव खनसे बिदिनो मिटिं जाबाय थायो। मासनि 2 तारिख बा जायो आरो ओमफ्राय दिनै 2 तारिख जाबाय नालाय ओमफ्राय जोंना मिटिंआ जालायसिगोन दिनै। नुदो दा नै थांगासिनो जोङो। ओमफ्राय बै मनायावहाय जोंनि ग्रुपनि बायदिसिना बुस्थु दङ आरोना सम्पति दङ। बेखौ लांफायाबानो जाया जोंहा मिटिंआ। दा देखायहैनोसै बे माबायावहाय मनायावहाय मा दङ बेखौ आङो दा देखायहैनोसै। मा जाखो? नै न'आव रावबो गैया नालाय बेनिखायनो दरजाखौ मारिनानै दोनबाय। दालाथ' मारियाखै इदिल'सो मारिदों आरो। बोरमाफोर मोसौफोर हाबनो हागौ नालाय जोंहा बारियावहाय मैगं ओरि गायनाय दङ। दाखालिबो सोरबा बोरमाया फैनानै जोंहानि मैगंखौ जाबाय आरो बहुदखौनो जाबाय। ओमफ्राय दिनैबो मारिना गालांसै रावबो गैयादि। नै आं बेखौ खिथानो बावगारदो बियो जोंहानि बाजैनि फिसाला जाहामुतुनि बिब'नि फिसाला आरो दहाय आलासि जानो फैदो जोंहानावहाय। माबायदि मोनदो जोंहानाव फैनानै आंखौ? मोजां मोनदो। मा ओंखारा दे हेलेना दिदो दे माबा रायलायदो दे नामखौ खिथाना लादो लाजिबायसो। आंना ओमफ्राय नोंनिया? आंना नार्जारि। अनखौ नार्जारि। बिमा बिफानिखौबो खिथानांगौ दे। हेलेना लाहानि बिमानि नामा मा नाम? आइनिया मा? आरो बाबानिया? आरो गामिनि नामखौ मिथियोना मिथिया? ओमफ्राय आबै आबौनिखौ मिथियोना मिथिया? मिथिया न? मिथिथ'। आबैनिया ओमफ्राय आबौनिया? बुतुल। दे दाना अनखौ खिथालायदो दे नोंनि नाम। मा नाम? नार्जारि। ओमफ्राय आरो बाबानिया? बाबानिया थाइलेण्ड। ओमफ्राय आरो मामानिया? मामाया दिपाली। ओमफ्राय जलि खिथा। आं गामिनि नामा दे मामोन? बावगारबाय। गोसोखांलाय हाला। धोनस्रि फुंखा। धोनस्रि फुंखा। हाला बावगारबाय? हाला न? हागोन हाला? धोनस्रि। हा? धोनस्रि। माखौ मा बुंनो फुंजानि? बुंनोबा? नाङा। धोनस्रि फुंखायाव। नै जोङो लामायाव ओंखारनानै नेगासिनो जोंहानि न'नि सानजाथिंजाय नै बैस्रा आरो बिस्रानिबो दङ सासे जोंनि ग्रुपआवहाय। ओमफ्राय बेखौनो नेगासिनो आरो ओंखारनाया जायाखैदि बिना। जोङो ग्रुपनि मिटिङाव थांबा जमा थांखायो नालाय बेनिखायनो बेखौ नेथ'बाय थादों आरो जमाहैनो थांसै। नायलांबाय था लोगोफोर जोंनि ग्रुपनि मिटिङा माबायदि जायो। ओरैबायदि दावराव केंक्लें रावनिबो रायलायनायखौ मोजां खोनानाय नङा आरो अब्लाबो देखायलांसै मोजां खोनायाबो न आंखौ। नोंनि धोनस्रि फुंखाया नोंनि धोनस्रिना? हा मा होनदों? ओमफ्राय नै जोङो दाबो थांनो मोनाखै। जोंना लोगोआ सासेया दाबो ओंखारखाङाखै। ओमफ्राय नै बे आंनि लोगोखौ आङो सोंनो आरोना। जोंनाथ' ग्रुपआ दासो गोदान नालाय बारा गोबावानो जायाखै। बोसोरसे जादोंना जायाखै? बोसोरसे जाबाय न? जायाखै दां ओं। ओमफ्राय सिगाङावहाय बेबायदि ग्रुप गैयियावहाय आङो बिराद
मालायफोरनि ग्रुपखौ नुनानै बिराद ग्रुप खुलिनो लुगैयोमोन आरो ओमफ्राय खुलिबायबो ओमफ्राय दा बिराद मोजां मोनो आरो ग्रुपनि मिटिंफोराव थांनो ओंखारनो बिराद मोजां मोनो ओमफ्राय नैबे आंनि लोगोखौ सोंनो आङो नों मोजां मोनो ना मोना ग्रुप खुलिनानै मोजां मोनो न' बिराद मोजां मोनो होनदों थांग्राया हाबलांनानै नों माखौ फोरमायलांबावगोन दसे थानोसै ग्रुप मिटिङाव थांबाय थानोसै लोगोफोर जोङो ग्रुपनि मिटिङाव थांबाय थानोसै नै जोंना सासे लोगोआ ओंखारबोबाय सिगां आवगायना थाहैग्रोबावबायसो ग्रुपनि मालिकआलाय आरो लिडारालाय आरो जोंनि ग्रुपनि प्रेसिडेन्टमोन ना नोङो सेक्रेटारि नै जोंनि ग्रुपनि सेक्रेटारिया बेनो ओमफ्राय आरो प्रेसिडेन्टखौ र' दा ग्रुपआवहाय देखायहैनोसै आङो माबा आरोना बुक किपार मालाबा बावगारबानो बेबो दोङोमोन सानदों हाय इथिबाय रांखौ लानाङा हायब्रा इथिबाय नोंना साइडआ जाखायाखै गावदांदां नै जोंहानि न' खाथिनिया बेनोमोन गावदांदाङा दायो जों साथामजों थांगासिनो आरो दंबावो गासै 12 जन नालाय ग्रुपआवथ' 12 जन थाखायो दंबावो आरो बिसोरखौ दायो देखायनोसै ओमफ्राय जोंना बिदि ग्रुपनि मिटिङाव ओंखारलाङाबाथाय एबसेन्ट फाइन लायो आरो 20 थाखा लायो दिनै सोर ओंखारा नायनोसै लांदांफ्राव माथो नै आहा ग्रुपनि मिटिङाव थांबाय थानाया मिटिङावनो थाहैनो मोनासै रौतायावसो थांनो गोनां जाबाय आंलाय रौतायाव थांखागौमोन रौतायाव थांनो होननानैनो ओंखारखाबायमोन आङो अब्लाबो मिटिङाव थांग्रोनोसै दसे ओमफ्रायो बेयाव दसे थानानै रौतायाव थांसै बेबायदि सानदोंमोन आरो नाथाय टाइमफोरानो मिलायासै नालाय बिनिखायनो मिटिङाव थानाय जायासै ग्रुपनि मानसिफोरखौबो आङो भिडिअआवहाय देखायनो हायासै जोंनि मिटिङा माबायदि जायो बेखौ देखायगोन होननानै बुंनाया आङो देखायनो हायासै आरो मालाबा देखायनोसै ओमफ्राय जोंनाथ' मिटिङावहाय थाङाब्ला 20 थाखा फाइन जायो नालाय ओमफ्राय नै आंहाबो दिनै 20 थाखा फाइन जाबाय आरो आङो नेक्स्ट खनसेयावहाय देखायनोसै जोंनि ग्रुपनि मिटिङा माबायदि जायोमोन जों दायो मा थांदों औ मामानि न'आव थाङाखैलै रौतायावसो थांदोंलाय मानो थांदों नोंनि मेथाइ लायनो थांदों इथि नायलाय इथि नायलाय नै लोगोफोर जोङो रौतायाव मोनफैनानै नैबे अनखौनो जुता नांगौनो ओमफ्राय आरो मा नांगौ जुता आन्था दा मेथाइ जुता नांगौनो मेथाइ नांगौनो ओमफ्राय बेनो बायग्रोनोसै आरो जुता बायनोसै मेथाइ बायनोसै ओमफ्राय आं रौतायाव फैनायनि खामानियाथ' बे नङा बेलेगसो ओमफ्राय आंना खामानिया जाथ'वाखै दा देखायलांसै आरो ओमफ्राय बेनो माबायदि जुता बायो बेखौबो आङो देखायनोसै लोगोफोर नायलांबाय थानो फैदो ओंखारदोथ' इथिना होनलाय खनसे जुता मोनसे जुता मोनसे खुसि ओमफ्राय आङो थांनाय समावहाय दख'ना गानलांदोंमोन ना ओमफ्राय दख'नाखौ खुबाय आङो नै फ्रकखौ आन्था गानबाय इदि खामोन आरो आंना साननाया आं सिङाव फ्रकखौ गानखादोंना सायाव दख'ना गानदों दा मिटिङाव थानायाव दख'ना गाननानै थांसै ओमफ्राय दा रौतायावहाय थांबोला दख'नाखौ खुनानै फ्रकखौ दा गाननोसै इदि होननानै साननानै बेबायदिनो गानखालांनाय आरो आङो सोरबाखि बेबायदि जायोना होनबा apal. Kok ada band kan? Kami kam. Wah, माबायदि मोनदो थाबायनो? मोजां. बैयाव हाबलांदो. लांसै दा? लांसै? लादो होनबालाय मिलायदो. दे बिलाय अनखौ. हरलाय.
thank you man hả Harusnya boleh mah. nung nữa sợ Sen. hồn con đang sang đó masa ada juta grand benda ni masa hani sini masa ada hani sini kena phải bộ nè yo đục đập không masa ada mấy tay con nào này mà đi chơi cái đó mấy tay con nào masa Gali. Noi जोङो जुताखौ बायनानै फैखांबाय अनखनिखौ जुता बायबाय ओमफ्राय बियो मा गारिलै आं मिन्थिया जिसिबि जिसिबिबो बायबाय आरो ना खै थाखा लाखिथाय जिसिबिया 10 थाखानि मोना माथो 10 थाखानि मोना बेसेबां लानाय 120 120 थाखा लाबाय न Ini mati How I wonder how they were up the world so high like a diamond in the sky. Cứ rằng được